दुलाराय बर' फरायसा आफादजों आङो जि समाव गिबियैनो इउजि ब्रह्म बिथाङा जेब्ला गिबि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन बे समाव आङो बिथांजों खामानि मावफानो मोनदों। नाथायब्ला बै समनि बर' माहारिनि बर' सुबुंफ्रा एबसुजों बा दुलाराय बर' फरायसा आफादजों बिबान मोनथारनांगौ बेबायदि जेबो नांसुवामोन। अब्लाबो बर' हारिखौ बर' समाजखौ मोजां फारसे दावगाहोनो थाखाय बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय बयबो खामानि मावोमोन। बे समाव आंबो खाफाल गोनांखौनो होननानै बुंनांगोन। बिस्वजित दैमारि मानगोनां एक्स MP बिस्वजित दैमारि मानगोनां जि दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव जि AGS बिथांमोनजों थाफानानै बा बिथांनि लाबोनायावनो आङो खामानि मावनो मोनजेनदोंमोन। बे हिसाबै आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय मावख' बै समनि माइबं हाउस जे क'क्राझार बेवहाय आं थानानै बिथांमोनजों जयैनो खौसेयैनो खामानि मावनो मोनदोंमोन। बिथांजों 4 बोसोर इउजि ब्रह्म बिथांमोनजों 4 बोसोर खामानि मावनो मोनदों। आरो बेनि उनाव आङो जेब्ला रबिराम नार्जारि बिथाङा आफादगिरि जादों, बिथाङा आफादगिरि महरै मोनदोंमोन मुसलपुरावहाय। बिथांजों आङो एसिस्टेन्ट कालचार सेक्रेटारि हिसाबै खामानि मावनो मोनदों। बिथांजोंबो आङो फ्राय 4 बोसोर मानगोनां रबिराम नार्जारि बिथांनि आफादगिरि दैदेननायाव आङो 4 बोसोर खामानि मावनो मोनदों। आरो बिनि उनाव फैबाय रोंगोरा नार्जारि। रोंगोरा नार्जारिया जेब्ला गिबि आफादगिरि जादोंमोन बिथांजोंबो थाफानानै कालचार सेक्रेटारि हिसाबै, बिनि उनाव 2 बोसोर अफिस सेक्रेटारि हिसाबै बिथांजों खामानि मावनो मोनदों। बिनि उनाव फैबाय प्रमद बर' बिथांजों 2 बोसोर कालचार सेक्रेटारि। आरो बिनि उनाव फ्राय 8 बोसोर आङो एडभाइजार बोसोनगिरि हिसाबै दासिमबो आङो बोसोनगिरि हिसाबै खामानि मावनो मोनदों। आङो बै समनि खामानि मावनायफोरखौ नुबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि साफ्रोमबो दैदेनगिरि बा साफ्रोमबो आफादगिरिनिफ्राय लानानै जायफोर बिबानगिरिफोर मोनदों बिथांमोना डेडिकेटेडलि खामानि मावबोदों। आरो बेवहाय आंबो गोजोननाय मोनदों जे इउजि ब्रह्मजों खामानि मावफानो मोननानै। आं गोजोननाय मोनदों जे रबिराम नार्जारिजों खामानि मावनो मोननानै। आं गोजोननाय मोनदों जे रोंगोरा नार्जारिजों खामानि मावनो मोननानै। आं गोजोननाय मोनदों जे प्रमद बर' बिथांजों खामानि मावनो मोननानै। दानि जि दिपेन बर' आरो लरेन्स इस्लारि बिथांमोनजोंबो थाफानानै आं जिखिनि खामानि मावनो मोनदों बे खामानि मावनो मोननायाव आंहा गोजोननाय दङ। आङो फोथायदों जे दुलाराय बर' हारियानो गोजोन खौसेथिनि थाखाय आरो हारिखौ दावगाहोनो थाखाय, हारिखौ जौगाहोनो थाखाय, हारिखौ गेरेमसा माहारि दानो थाखाय जिबायदि खामानि मावबोबाय थादों एबसुआ, बेवहाय साफ्रोमबो दैदेनगिरिफोरनि जि मावनाय बे मावनाय बिहोमाखौ आङो बावनो हानाय नङा। आरो दासिमबो जि थांखिसिम जि डेस्टिनेसनसिम मोनफैदों, बे मोनफैनाया जाबाय साफ्रोमबो बर' माहारिनि जि दैदेनगिरिफोरनि मावनाय, बे मावनायखौ आङो बाख्नायनांगोन। आरो बेवहाय आं थाफानानै आंनि जि एसे एनै जि रोंगौथि दङ बेखौ बिहोमा होफानो मोननानै आं गोजोननाय मोनदों। आरो इयुनावबो आङो सम सम जेबायदि बर' माहारिजों थाफानानै खामानि मावनांगौ दङ बे मावनांगौखौ आङो एसेब्लाबो आं बिहोमा होनो नाजालांबाय थागोन। आरो बर' हारिखौ जेब्लासिम गेरेमसा हारि दानो हाया बे समसिम जोंनि जि दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावगोन, बे खामानि मावनायफ्राव आं एसेब्लाबो मदद आरो सुजुग सुबिदा मोनोब्ला आङो खामानि मावनायाव थुलुंगा होबाय थागोन। बेखिनिखौनो आं